जोङो गोबां खोथा मोनथिदों जिहेतु UPPL सोरखार बा BJP एलायन्स गभर्नमेन्टआ जेमानखिनि खामानि मावबाय जों बिनि सायाव मिन्थिनो नाजाबाय थादों। दा बे समाव आङो मिन्थिनो लुगैबाय जिहेतु थांनाय समाव जिहेतु UPPL हान्जा हिसाबै क'क्राझार जिल्ला हिसाबै मोनसेल' सिटआव जिहेतु देरहानो हादोंमोन MCLA हिसाबै। दा बे समाव नैबे समाव जिहेतु नोंथांमोननि क'क्राझार मिसन होननानै मोनसे जिथु खामानि मावनायखौ जों नुगासिनो दङ। नैबे BTC बिसायख'थिनि सिगां बा BTC बिसायख'थिया जिहेतु सेप्तेम्बराव जागोन होनना बुंदों। दा क'क्राझार जिल्ला हिसाबै नोंथांमोननि जिथु समस्तिफोर 12टा दङ नङा होमबा क'क्राझार जिल्लायाव। दा बे 12टा समस्तियाव नोंथांमोननि जितु UPPL दोलोनि सिनारि बा पाब्लिकनिया जेसेबां अनसायदों नोंथाङा बेखौ बोरै नायो? दा बेखौ बुंनायनि सिगां जोङो थांनाय 2020 मायथाइनि खोथाखौबो जों रायखांनांगोन। बे समाव जोङो क'क्राझार हिसाबै जों फेलार जादों होनब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। कारना जाहैबाय जों बेयाव सासेल' देरहानो हादों। कसुगाव बियाबनिफ्राय मानगोनां जोंनि दानि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा जोंहा उकिल मुसाहारिया देरहानो हादों। दा बै समाव जोंनि पाब्लिकफोरनि माइन्डसेटआ आलादामोन। दा बै समाव हयथ' हाग्रामा महिलारि सारा जिहेतु क'क्राझारनिनो हिसाबै दा क'क्राझारनिफ्रायनो जिहेतु शिफ्ट जागोन हिसाबै हाग्रामा महिलारि सारनो जोङो इयुनखौ साना हसिया जोंनि दैदेनगिरिफोरनि माने रोंगौथिखौ नाया हसिया दैदेनगिरिफोरनि सभाब सरित्रखौ नाया हिसाबै जोङो क'क्राझार सेन्टिमेन्टजों जिहेतु क'क्राझारनिफ्रायनो शिफ्ट जागोन हिसाबै रायजो राजाफ्रा हयथ' नेर' सेन्सआव जोङो हाग्रामा महिलारि सारमोननो जोङो भटखौ होनाय जादोंमोन जोंनि क'क्राझारनि रायजो राजाफ्रा। नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय 2020 मायथाइयाव जोङो माने जोङो खम MCLA मोनदोंबाबो जिहेतु जोङो सरकाराव फैबाय। बिनि उनाव प्रमद बर' सारनि जे इनिसियेटिभ लानाय खामानि मावनायखौ जोंनि जे क'क्राझार ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफोर दा बुहुत प्रशंसा खालामदों। जे थांनाय 2020 मायथाइयाव जुदि जोङो भुल खालामामोनब्ला 2020 मायथाइयावनो जुदि जोंनिफ्रायबो जुदि सरकार दानायाव जुदि 10 जनसो हायाब्लाबो जोङो 8 जनसो जुदि दैथायनानै सरकाराव जों अंशिदार जानो हानायमोनब्ला खुब माने क'क्राझार ओनसोलखौ जों जोंखांहोनो हागौमोन। बेखिनिखौ जोंनि रायजो राजाफ्रा दासो उपलब्धि खालामदों। दा दिनै जोङो मोनफ्रोमबो एंगेलाव रायज्लायदों, स्टुडेन्टफोरजों रायज्लायदों, इयुथफोरजों रायज्लायदों, महिलाफोरजों रायज्लायदों, जोङो इन्टेलेक्सुवेलफोरजों रायज्लायदों। बयनिबो खुगायाव मोनसेल' राव जिहेतु प्रमद बर' सारानो नेक्स्टआव सरकार दाफिनगोन जेला बिथांनि जे आइडियल'जि बिथांनि जे सान्थौ दा बिनि सायावबो एप्रिसियेट जाखाबाय जेला दा निस्सय जोंनि क'क्राझारनिफ्रायबो गासिबो देरहागोनाथ' सम्भब नङा। मोनसे मोननैयाव जिहेतु अपजिसनाबो देरहागोन, जोंनि माने रुलिं पार्टनाराबो हयथ' मोनसे मोननैयाव देरहानो हागौ। दा जों अलमस्ट जोङो 8टाखौ देरहागोना दिनैनि थारिखआव स्पस्ट क'क्राझार हिसाबै। नाथाय BPF हान्जानि जिथु प्रेसिडेन्ट बा बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थायो जे UPPL हान्जाया फैबाय थानाय बिसायख'थियाव मोनसे मोननैनि अनगा इन्टार-बिटिआर मोनसे मोननैनि अनगा बारा मोननाय नङा। आरो माब्लाबा बिथाङा बुङो जे UPPL 0 जागोन। बेहाय BPF आरो BJP दोसो कन्टेस्ट जालायगोन बेबायदि बाथ्राखौ बुंदों। नैबे समाव नोंथांमोननि जिथु अंकआ जिहेतु 25 सिट नोंथाङा एसे आवगायाव बुंदों। नाथाय हाग्रामा महिलारिनि जिथु थासारि नैबे समाव बा बिथांमोननि जिथु राजखान्थिनि जिथु थासारि बियो माबायदि थासारियाव दङ होनना नोंथाङा सानो? दा दिनै मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टियानो गावनि पार्टिखौ स्ट्रं होननानै लाखायो। दा जोंबो लागोन, जों बुंनायखौबो सोरबाया फोथायनो हागौ, सोरबाया फोथायाबो जानो हागौ। दा बिथांमोनहाबो गावसोरनिखौ 30टा 40टा देरहागोन होननानै लाखागोन। दा बे मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिया गावनि दुरबलताखौ रायजो राजाफोरनो खोन्थाखाया। दा जियानो हक जोंहा हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङाबो गावनि BPF पार्टिखौ जे स्ट्रं दा बेखौ सब समाय देखायनो बिथांमोनहा नाजागोन। आरो जोंनि अपोजिसन पार्टि जिहेतु जों बिथांमोननि अपोजिसन जाबाय बे हिसाबै बिथांमोनहाबो जोंनि सायाव बहुत खोथा बुंखागोनखा। बे अपोजिसननिनो केरेक्टारखा। दा दिनै जेन'बा हाग्रामा महिलारि सारनि जे BPF पार्टि नोंथांमोनहा नाय दा बिथांमोननाव साबैसे सिनियर लिडारफ्रा दंबावो। दिनै जेन'बा खाम्फा बरगयारि सारनि खोथाखौनो नाय, चन्दन जोंहा सारनि खोथाखौनो नाय, जोंहा दिनै जेन'बा हितेश सारमोननि खोथाखौनो नाय। बिथांमोनहा जुदि BPF दोलोआ जुदि गमामायैनो स्ट्रं मारमोनब्ला बिथांमोनहा BPF दोलोखौ गारनानै फैगौमोनसे, फैनाय नङामोन निस्सय। दा दिनै बिनिफ्रायनो मोनसे फोरमान जायो जे BPF दोलोआव जे खुनु आइडियल'जि गैया, खुनु निथि गैया, खुनु डिसिप्लिन गैया, जायनि थाखाय बिथांमोनहा प्रमद बर' सारा जे अपोजिसनब्लाबो मोनसे समाव बिथांमोना प्रमद बर' सारखौ जिगाब बुंदोंब्लाबो बिनि एगेन्स्टै खोथा बुंदोंब्लाबो बिथांमोनहा बे साराय बोसोराव नुबाय जे जों जेरैबायदि साननानै प्रमद बर'खौ बुंदोंमोन बिथाङा बिदि नङा। दा बेखौ बिथांमोनहा निस्सय बुजिनानै जोंनि UPPL दोलोआव प्रमद बर' सारजोंनो खामानि मावफानो
फैबाय। दिनै बुंनाय बायदिसो जायो, हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङाल' BPF दोलोआव दंसै होननानै सिनियर लिडार हिसाबै बिथाङाल' दं होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। दा जोंहा जुनियर माखासे दैदेनगिरिफोर दं, जायफ्रा हयथ'बा गावसिनि भबिष्यत पलिटिकेल केरियार दानायनि थाखाय अपजिसन हिसाबैबो बिथांमोनहा थानो हागौ। बिथांमोनहाबो मिथिगौ जे BPF दोलोआ खुनु पावाराव फैफिनगोना एकदम नंखाय, बेखौ बिथांमोनहाबो मिथिगौ। जिहेथु बिथांमोनहा दा केरियार दानोसो ओंखारदों, केरियार दानायाव अपजिसनाव थानानै खोथा बाथ्रा बुंनायनि अपरचुनिटिया बांसिन थायो। बे हिसाबै बिथांमोना बहुद खोथा बुंदों, आं नाम लानो सानला, बहुद जोंनि यां जेनेरेसनफ्रा बहुद खोथा बुंदों, साथाम साब्रैसोआ। दा बिथांमोना निस्सय गावखौ समाजाव मोनसे रिकगनाइज लाबोनो सानदों, समाजाव गावसिनि जे आइडेन्टिटिखौ माने सानफा एफा बारायहोनो सानदों, अपजिसनाव थानानै बे अपरचुनिटिखौ बिथांमोना मोनदों। दा बे हिसाबै जे बिथांमोनहा बायदि खोथा बुङा मानो बे खोथाया जे एकदम नंथारगौ बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन, नंगौना नङा बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन। खारना जाहैबाय जोंनि रायजो राजाफ्रा फ्राय बांसिनानो दा मिसुर जाबाय, रायजो राजाफ्रा फ्राय बयबो शिक्षित जाबाय, सोरबाया रोङाब्लाबो बिथांनि फिसाला फिसाजोफ्रा बयबो रोंबाय। दा बयबो ससियेल मिडिया नायनो रोंसै, दा ससियेल मिडियाआव बबे खोथाया सैथो बबे खोथाया नंखाय बयबो मिथिगौ। दा निस्सय रायजो राजाफ्रा जोंनि जे अपजिसनानो जा बा सोरबायानो जा बायदिसिना खोथा बुंबानो गोजावगोन होननानै आं साना। दायो जोङो जोबनाय फारसेथिं फैनो नागिरबाय, जिहेथु बे जोबनाय फारसेथिं आं नोंनियाव मोनथिनो नाजाबावगोन, जिहेथु नोंथाङा बनरगाव बियाबनि जिथु थागिबि सुबुं बा बनरगाव समस्तिनि नोंथाङा जिथु सासे सुबुं हिसाबै, इराग्दाव ब्रह्म हिसाबै नैबे बनरगाव समस्तियाव माबायदि थासारि सोलिदों बा रायजो राजाफोरनि साननाय हनाय बियो बबे फारसेथिं थांदों, जे UPPL फारसेथिं थांदों ना BJPखौ मोजां मोनदों ना माने BPFआव बांसिन मानसिफोरनि गोसोआ थांदों, बेखौ नोङो माबायदि स्टाडि खालामनानै? दा आङो बनरगाव हिसाबैल' आं बुंनांगौ होननानै आं सानाखै, अभारअल आं मोनसे स्टाडि खालामबाय थादों। जिहेतु आङो लाइमोन गांखंनि मावफुं आफादगिरि हिसाबै जिहेतु खामानि मावनायनि आं खाबुखौ मोनदों हिसाबै आं मोनफ्रोमबो बियाबाव आं गिदिंदों। माने बेरेखा दोलोजोंबो बिथांमोनजोंबो फ्रिकुवेन्टलि जोंहा रायज्लायबाय थानाय जायो, लोगो हमनानैयानो जा, जोङो बाय फननि गेजेरानो जा जों रायज्लायलायबाय थानाय जायो। दा गिदिंनानै नुबाय इन्टेलेक्सुयेल महनाव रायज्लायनाय, जोंनि आइजोफोरनि रायज्लायनाय, जोंनि इयुथफोरनि रायज्लायनाय, मोनफ्रोमबो सेक्सननि मानसिफोरनि रायज्लायनायनिफ्राय जों बुजिनो मोनदों जे एबार मानसिफ्रा थांनाय समफ्राव जा भुल खालामबाय, एबार नाथाय माने पलिटिकेल पार्टिखौ नायनानै भट होनाय नङा, व्यक्तिखौ नायनानै भट होगोन। जे पलिटिकेल पार्टिया राफोद दैदेनगिरि, जे पलिटिकेल पार्टिया एकदम आदर्शबान दैदेनगिरिखौ केन्डिडेट होगोन, जे पलिटिकेल पार्टिया रोंखा राखा व्यक्तिखौ केन्डिडेट होगोन, जे पलिटिकेल पार्टिया भबिष्यतखौ साननानै माने रायजो राजाफोरनि जाय खामानि मावगोन बायदि व्यक्तिखौ केन्डिडेट होगोन, निस्सय बेयाव रुलिंआनो जा अपजिसनानो जा, जाय मोजां मानसिखौ केन्डिडेट होगोन निस्सय देरहागोन। दा बे हिसाबै जोंनि बनरगावआवबो रायजो राजाफ्रा लुबैदों, बिथांमोनहा राफोद दैदेनगिरिखौ लुबैदों, जोंनि ओनसोलखौ भबिष्यतआव गोजौ फारसे जाय लांनो हागोन बेबायदि व्यक्तिखौ लुबैदों। दा जाय जोंनि रायजो राजाफोरखौ मोजाङै मोजां लामाजों दैदेनलांनो हागोन बेबायदि व्यक्तिखौ लुबैदों। निस्सय जोंनि बनरगावनि रायजो राजाफ्रा एबार भुल खालामनाय नङा, जाय व्यक्तिखौ जाय पलिटिकेल पार्टिया मोजां माने व्यक्तिखौ होगोन बे पलिटिकेल पार्टिनोनो भट होगोन होननानै आं सानो। आरो जा प्रमद बर' सारा मोनसे खोथाखौ बार बार बुंबाय थादों जे जोंनाव थाखा फैसाया फेक्टर नङा, सोरबाया फैसा गैयाबाबो पकेटाव जिर' फैसाब्लाबो बिथाङा केन्डिडेटखौ मोनगोन, जुदि विनेबिलिटिबा रायजो राजाफोरजों मोजां मोनजानायब्ला। दा बे व्यक्तिखौसो जोंना प्रमद बर' सारा होगोन, बेयाव जोंना सोरबा जानला मोनलायानो टिकेट बिबा मोननाय नङा। नाथाय आं मोनथिबावनो लुगैगोन, जिहेतु बनरगाव समस्तियाव थांनाय बाराव BPFनिफ्राय एमसिएलए देरहादोंमोन, नाथाय गेजेर ससेयाव बिथाङा BJPआव जइनिं जाहैदों। आरो बे हिसाबै राजिब ब्रह्म बिथाङा जिहेतु BJPनि दायो एमसिएलए हिसाबै जाना दङ। दा बे समाव जिहेतु बे बनरगाव बियाबाव सासे BJPनि एमसिएलए थाखानाय हिसाबै नोंथांमोननि हान्जा हथात UPPLआ बे समस्तिनिफ्राय फैबाय थानाय बिसायख'थियाव माने बिजाथि महरै देरहालांगोन होननानै नोंथांमोना सानो? दा बेखौथ' गोरलै खोथा, जाय माने राजनितिजों थोंजोङै जायफ्रा जगाजग थोंजोङै जाय बिथांमोनहा खामानि मावाखै बिथांमोनाबो बुंनो रोंगौ। दा थांनाय 2020 मायथाइनि जे खोथाखौ जोङो गोसोखाङोब्ला बेयाव मोननैल' पार्टि जोंहा दंमोन। दा मोनसेया जाहैबाय जोंनि UPPL हान्जा आरो मोनसेया जाहैबाय BPF। दा BPFनिफ्राय मानगोनां दानि जे एमसिएलए राजिब ब्रह्म बिथाङा BPFनिफ्राय देरहादोंमोन, जोंना जाहैबाय UPPLनिफ्राय आदा रबिराम ब्रह्म बिथाङा गेलेदोंमोन। दा जोङो फ्राय 4000सो डिफारेन्सआव जों जेनदोंमोन। दा बे हिसाबै दिनैनि थारिखआव बिथाङा BPFनिफ्राय देरहानानै BJP दोलोआव थांबाय। दा BJP दोलोआव थांनाय लोगो लोगो बिथांजों गोबां मानसियानो BPF नागारनानै बिथांजों थांफाबाय। दा दिनैनि थारिखआव BPF भटआ
फारनैयाव गावबाय, हयथ' सोरनावबा 60% थानो हागौ, सोरनावबा 40% थानो हागौ, बा 50-50बो जानो हागौ। आरो जोंना थाखानाय बर्ड हिसाबै जोंना दिनैनि थारिखआव गांसेबो गुगायाखै। आरो बबेयावबा सासे सानै गुगादोंब्ला, बबेयावबा सासे गुगादोंब्ला, बबेयाव जोंहा सानै प्लास जादों। बे हिसाबै जोंना जेरैबायदि 2020 मायथाइयाव जेरैबायदि दं, दिनैनि थारिखआव जोंना बर्डआ बारायदोंसो। आरो जों रिसेन्टलि जोंनि सार्भे रिपर्ट, बे सार्भे रिपर्ट हिसाबै जोंहा 23,133टा जोंहा बर्ड दङ। दा जोंनि बनरगाव हिसाबै जोंहा 56,000ल' जोंहा बर्ड दं। आरो जोंनि थाखानाय दिनैनि सार्भे रिपर्टआव जों मोननाय बायदिबा जोंहा 23,133 खान जोंहा बर्ड दं। आरो 7,748टा जोंहा UPPL फेमिलि दं। दा बे हिसाबै बे जाखिनि थाखानाय बर्ड, बेखौ जोङो बे 1-1.5 माससो जुदि बिथांमोनखौ जोङो हल्ड खालामनानै लांनो हाब्लानो जोंनि देरहानाया एकदम स्पस्ट। खार'ना जाहैबाय BPF बर्डआसो खावनै थुब्ला-थुब्लि बिथांमोनहा जादों। दा जोंनि UPPL दोलोआ जे सासेबो गुगानाय नङा, बे एकदम स्पस्ट। सोरबाया गुगादोंब्लाबो साननैसोनि उनावनो बिथाङा जोंनि UPPL दोलोआव हाबफैनायखौ बयबो नुगासिनो दङ। ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दं, बा नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों नुगासिनो दं। आरो बे हिसाबै आं बुंनो हायो, बनरगावआव एबार जायखौखि केन्डिडेट होआ मानो, एसे मोजां आदर्शबान बेक्तिखौ होयोब्लानो एकदम देरहागोना एकदम स्पस्ट। आरो UPPL दोलोआनो बेयाव भिक्टरि जागोन, बेयाव 100% स्पस्ट। राजिब बांगाल हिसाबै बनरगाव समस्तियाव बेबायदिब्ला नोंथाङा जिखौ बाथ्राखौ बुंबाय, बे हिसाबै रायजो राजानिफ्राय बा रायजो राजानि थाखाय जेरैबायदि खामानि मावनांगौ बेबायदि खामानि मावनो हायाखै होनना सानो नामा? दा आङो सोरनिबा सायाव खोथा बुंनो आङो लुबैया। खार'ना जाहैबाय बयहाबो गावबागाव मोनसे अबिगथा थायो। दा राजिब बांगाल आदाया जेनेबा गावनि अबिगथा हिसाबै बिथाङा मावबाय, हयथ' बिथाङा जेसेबांखिनि गावहा केपासिटि दं, बेखिनि केपासिटि हिसाबै मावबाय। आं सानो दिनैनि थारिखआव राजिब बांगाल आदाया जे केपासिटिजों खामानि मावदों, बे केपासिटियानो जे साफिसियेन्ट होननानै आं साना। जोंनि यां जेनेरेसना माने गोदान लिडारशिपखौ लुबैदों, जाय लिडारशिपआ जोंनि ग्लबेलाइजेसन मुगायाव माने फेर फाथिनानै माने इयुथफोरनि थाखाय खामानि मावनो हागोन, इयुथफोरनि थाखाय भइस हिसाबै भइस जानानै खामानि मावनो हागोन, बा इयुथफोरनि गांनाय उखैनाय लुबैनायखौ बुजिनानै खामानि मावनो हागोन। बेबायदि बेक्तिखौसो जोंनि इयुथफ्राबो लुबैदों। दा बे हिसाबै राजिब बांगाल आदाखौ आङो मावनो हायाखैखौ आं बुङा। बिथाङा गावनि केपासिटिजों जाखिनि मावनांगौ मावबाय। दा बिथांमोननि जिखि केपासिटिया दिनैनि थारिखआव साफिसियेन्ट बे नङा। आरो गोदान जेनेरेसन आरो गोदान लिडारखौ जोंनि रायजो राजाफ्रा बयबो लुबैदों। दा बे समाव आङो जोबनाय फारसेथिं फैनो नागिरबाय। जिहेतु नोंथांनियाव खम समनि गेजेराव आं मोननैसो फिननायखौ लुगैगोन। जिहेतु नोंथाङा दायो बनरगाव बियाबाव माखासे रायजो राजाफोरजों खाथि सोमोन्दो लानानै जिहेतु खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। गामिनि लामा सामा जेंना जेंसिखौ नुयोब्ला नोंथाङा थांनानै बिथांमोनजों सावरायहैदों। दैबानानि बा गरा खुरखानायनि माखासे जितु जेंना जेंसि नुजायोबा नोंथाङा बे समाव थांनानै खबर लाहैनाय, बेबायदि थासारिखौ जों नुनो मोनदों। दा बे समाव फैबाय थानाय जितु 2025 मायथाइनि सेप्तेम्बराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव नोंथाङा बिसायख'थियाव बाहागो लागोन बा केन्डिडेट हिसाबै गसंथिनो रेडि नामा? दा निस्सय नोंथाङा जे प्रश्नखौ सोंदों, बेनि एन्सार हिसाबै आङो बेखौ होनो सानदों जे हाइकमान्डआ जुदि आंखौनो फिट केन्डिडेट साननानै जुदि होनो सानदोंब्ला बा होबाय बायोब्ला बेयाव आङो गेलेनो थाखायबो रेडि। नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय रायजो राजाफोरनि लुबैनायखौबो नायनांगोन। जितु रायजो राजाफ्रा जुदि आंखौ सासेबो लुबैयाब्ला हाइकमान्डआ मालाय आंखौ बोरै होनो, नङा होमबा? दा आंनि बेकग्राउन्डखौ नायगोन, आंनि थांनाय समाव खामानि मावबोनायखौ नायगोन, भबिष्यतआव आङो बनरगावखौ रिप्रेजेन्ट खालामनो हागोन ना हाया, बा जोंनि कनस्टिटुवेन्सखौ रिप्रेजेन्ट खालामनो हानाय आजयगथा दंना गैया, बेखौ निस्सय रायजो राजाफ्रा नायगोन। आरो जोंनि हाइकमान्डआबो नायगोन। दा आं गेलेनो होनब्लाबो बेयाव जाया। आरो मोनसे खोथाखौ आं फोथायो जे साफ्रोमबोनावबो माने इसोराबो बयखौबो मोनफा मोनफा खामानि मावनो बयखौबो मोनफा मोनफा हरदों। सोरखौबा बिदिनो साख्रि मावनो, सोरखौबा आबादारि जानो, सोरखौबा दैदेनगिरि जानो। इसोराबो आंनि खाफालाव मा लिरना हरदों बिनि सायावबो निर्भर जागोन। दा आंहा नाजानाय दं, जुदि हाइकमान्डआ होयोब्ला आं निस्सय गेलेगोन। नाथाय हाइकमान्डआ जुदि आंनो होआब्लाबो आंहा जेबो बुंनो गोनां गैया। आं पार्टिनि थाखायनो मावगोन। आरो बनरगाव समिस्तिखौ जायखि बिजाथि फैया मानो आं देरहानायनि थाखाय 100% माने मोनफ्रोमबो एंगोलजोंनो जाहाथे लिकिं थाया जासे आं खामानि मावगोन होननानै आं दिनै खोथायो। जुदि नोंथांखौ हाइकमान्डआ सेप्तेम्बर दाननि जितु बिसायख'थि जानो गोनां, बे समाव जुदि नोंथांखौ केन्डिडेट हिसाबै जुदि दैथायहरोबा, नोंथांमोना इयुथनि थाखाय, रायजो राजानि थाखाय, बा इन्टेलेक्सुयेलनि थाखाय, हारिमुनि थाखाय, बा बिभिन्न बिथिंनि थाखाय नोंथाङा मा मा खामानि मावनो नाजादों, बा मा मा मावगोन होननानै नोंथाङा सानो? दा आङो गिबियाव बेखौ सानदों, जितु बायसान्सआव माने आंनि नामा बोरैबा फैफ्लांबायोब्ला आंहा मोनसे साननाय दङ। दा जोंनि समाजनि गासिबो बिथिंनि गाज्रि थासारियानो माने आनइमप्लयड, माने बेखार समस्यानिफ्राय फैयो। डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट बेखार समस्याजों सोमोन्दो थानायखौ आं नुनो मोनदों। आरो समाजनि गाज्रि थासारिखौ सोर लाबोयो? स्पेसियेलि जोंनि इयुथफ्रानो लाबोयो। दा बे हिसाबै
आं गिबिथारै आङो जोंनि इयुथफोरनि थाखायनो आङो बांसिनै सानो हिसाबै जोंनि इयुथफोरनि भबिष्यतनि थाखाय बांसिन सानो हिसाबै आङो स्पेसियेलि जोंनि लाइमोनफोरनि बेखार समस्या समाधान खालामनायनि थाखाय आङो इनिसियेटिभखौ लाग्रोगोन। खारना जाहैबाय लाइमोनफ्रा दिनै गोबां नुनो मोनदों फ्राय जोंनि 65% जिहेतु लाइमोन स्टेजाव गोलैयो हिसाबै बांसिनानो माने लाइमोनफ्रा बेखार समस्यायाव गोलैनानै दं। दा बिथांमोनखौ आङो डाइरेक्टलि साख्रि होगोन माबा होगोन थिखा होगोन होननानै आं प्रलबन होनो साना। साफ्रोमबो थिकादार जाया, साफ्रोमबो आबादारि जाया, साफ्रोमबो बिजनेसमेन जाया, जायहा जेराव रोंगौथि गोनां दा बिथांमोनखौ नायनानै सोरबाया जुदि फार्म खालामनो गोसोबा बिथांमोननो सरकारनिफ्राय जोङो इनिसियेटिभ लानानै फार्म मावनायनि बिथांमोनखौ खाबु होनांगोन। सोरबाया जुदि माबा मोनसे बिजनेस मावनो गोसोब्ला बिथांनो बिजनेसनि माखासे ट्रेनिं होनानै जोंनि सरकारनिफ्राय माखासे खाबु होनानै बेखौ बिथांमोननो बिजनेस मावनायनि जोङो खाबु बेखौ जों होनांगोन। सोरबाया जुदि साख्रि बाख्रि लानो गोसोबा जों साख्रिखौ माबोरै मोननो हायो दा बिथांमोननो माखासे कचिं होनायनि गेजेरजों साख्रि बाख्रि मोननायाव जों खाबु लाहोनायनि जे पदकेप बे पदकेपखौ निस्सय जोंनि सरकारनिफ्राय लानांगोन। दा आंनि साननाया बे जायहा जेराव जे रोंगौथि गोनां जायहा जेराव इन्टारेस्टेड बिथांमोननि थाखाय आं खामानि मावनो रेडि। जुदि आंखौ भबिष्यतआव जुदि जोंनि पार्टिया बा जोंनि रायजो राजाफ्रा जुदि बिजाथि हिसाबै देरहा होयोब्ला। निस्सय जोबनाय मोनसे कुइसन खालामबावनो सानबाय आरो बेनि उनावनो जोङो नैबे सावरायनाय हाबाफारिखौ माने फोजोबनो सानगोन। जिहेतु थांनाय बाराव बा बिपिएफनिफ्राय एमसिएलए हिसाबै देरहादोंब्लाबो नैबे समाव जिहेतु बिजेपिनि मोनसे एमसिएलए जाना थाबाय बिथां राजिब ब्रह्म बिथाङा। नाथाय बे समाव जिहेतु नोंथांमोना इउपिपिएल आरो बिजेपि मोनसे एलायन्सआव दंबाय थायो दासिमबो, आसाम गभर्नमेन्टआनो जा नेसनेल गभर्नमेन्टआनो जा बा बिटिसिआवबो। दा बे समाव जुदिहाय सेप्तेम्बर दानावबो नोंथांमोना जुदि बिसायख'थि गेलेनायाव बा इउपिपिएल हिसाबै जुदि बे बनरगाव बियाबाव टिकेट होआलासिनो बिजेपिनि आन्था बेहाय गेलेहोयोब्ला नोंथांमोना बेखौ एक्सेप्ट खालामनो हागोन? दा दिनै एलायन्सनि बाथ्रायानो फैखायाखै, जिहेतु गोजौ लेभेलावबो जोंहा सावरायनाय जायाखै। नाथाय दासिमाव 2020 मायथाइनिफ्राय जिहेतु जों एलायन्सआव दं हिसाबै बहुत मानसिफ्रानो बहुत धारना दङ आरो मानसिफ्रा साननानै लादों जे जायगायाव माने बिजेपि दं हयथ' निस्सय बिजेपिनो हगारगोन, जे जायगायाव इउपिपिएल दं निस्सय इउपिपिएलनो हगारगोन होननानै बहुत मानसियानो बहुत धारना खालामनानै दं। दा दिनै जोंनि हाइकमान्डनावबो आं रायज्लायनाय खोनायाखै जे एलायन्स जानानै गेलेगोन। हयथ' एलायन्सआ जामारा बेखौ हाइकमान्डआ दं, जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। आरो दिनै बनरगाव हिसाबै नोंथांमोना नाय, थांनाय बारावबो जाय बिथाङा देरहादोंमोन बिपिएफ हिसाबैसो देरहादों आरो दिनै बिथाङा बिजेपिआव थांदोंब्लाबो जोंनि बनरगाव हिसाबै आं नुनो मोनदों बेयाव बिजेपि भटार्स गैया। दा राजीब बांगालादाजों जाय बिथांमोना खारफादों बिथांमोनाबो जे दिनैनि थारिखआव हार्ट एन्ड सोल बिजेपि थार होननानैबो आं साना। बेक्ति हिसाबै बिथांजों माखासे मानसिफ्रा हयथ' निस्सय खारफादों, नाथाय फैबाय थानाय जे सेप्तेम्बर दानाव जुदि इलेक्सन जामारोबा बिथांमोननि भटआ बबेयाव गोलैगोन जों बिथांमोनखौबो जों बुंनो हाया, जे बिजेपिआवनो गोलैथारगोन होननानै जोंबो बुंनो हाया। दिनैनि थारिखआव बे स्पस्ट खोथा। जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै जोंहा जिहेतु आं एसे आगोलाव बुंनाय बायदि जोंहा मोनसे लेभेलसिम जोंहा भटआ मोनखाबाय जेला बेयाव जोङो खुनु दस्रा पार्टिजों जोंहा एलायन्स जानानै गेलेनायनि खुनु बाथ्राया बेयाव फैया। आरो पपुलेसन पेटार्नखौ नोंथांमोना नायबाबो मिथिगोन जे जोंनि बनरगावआव 26,000निबो बारा बर' बेयाव पपुलेसन दङ। मुस्लिमफोर दं बेयाव 5,500 5,700निबो बारा बेयाव मुस्लिमफोर दङ। बेंगलि दं जोंहा बेयाव 6,500 to 7,000 जोंहा बेंगलि दं। राजबंशी दं बेयाव जोंहा 3,500। आदिबासि दं हिसाबै जोंहा बेयाव 6,000सो जोंहा आदिबासि दं। गुरखा हिसाबै जोंहा 2,600 बेयाव दङ। थिग बिदिनो फिसा फिसा थाबावबाय, जेरोखोम जोंहा राभा थाबावबाय, राभा हिसाबै 500सो दङ। सुत्तुरदर हिसाबै जोंहा 500सो दङ। दा बे पपुलेसन पेटार्नफोरखौ नायोब्ला जों नुनो मोनो दिनै बर' हिसाबै जिहेतु 26,000 दं हिसाबै बर' मानसिफ्रा मालाबाबो जे नेसनेल पार्टिजों थांगोन आं बेखौ मालाबाबो फोथाया आरो। हयथ'बा इउपिपिएलजों थागोन बा हयथ'बा बिपिएफजों थागोन। दा दिनैनि थारिखआव निस्सय जोंनि बर' रायजो राजाफ्राबो मोनसे फोथायनाय फैदों जे जोंनि बर' जाथिनि थाखाय प्रमद बर' सारा जिहेतु दिल्ली लेभेलसिम जोंनि बर' जाथिखौ लांनो हाबाय जेला बिथांजोंनो निस्सय एइबारनि दिनैनि थारिखआव निस्सय 75%सोआनो प्रमद बर' सारजों दं बा इउपिपिएल दोलोजों दं होननानै आं फोथायो। आरो जाय बर' बेक्तिखौ बांसिनै मोनगोन बिथाङानो निस्सय बेयाव देरहासार जागोन, उइनार जागोन, बे एकदम स्पस्ट खोथा। बे हिसाबै हयथ' जोंनि नेसनेल पार्टिनि जाय हाइकमान्डफोर बिथांमोनहाबो गमामायैनो माबा मोनसे खारनाव जुदि एलायन्स जामारोब्लाबो कंग्रेसआनो जा बिजेपिआनो जा बबेबा मोनसे पार्टियानो जा निस्सय बेयाव रिजनेल पार्टिनोनो हगारनानै होखागोन, बे स्पस्ट। आरो एलायन्स जायाब्लाबो बेयाव आलादा आलादा गेलेगोन, बेयो एकदम स्पस्ट। बेयाव खुनु एलायन्स जानानै बबेबा नेसनेल पार्टिनो हगारनानै होगोन होननायखौ आङो मालाबाबो फोथाया। आरो बोरैबा हगारफ्लांनानै होयोब्लाबो जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ मालाबाबो गनायना लानाय नङा। बे समाव जोंनि जिथु सावरायनाय हाबाफारि बेखौ जों फोजोबनो नागिरबाय आरो जोङो जिहेतु रायलायबाय इराग्दाव ब्रह्म
UPPL लाइमोन गांखंनि वर्किं प्रेसिडेन्ट बिथांजों आरो बिथांनि जि खोना बाथ्रा बुंनाय बेखौ बड'लेण्ड टाइम्सआव जायफोरा नायदों बिथांमोना बुजि मोनदों आरो इन्टार क'क्राझार जिल्लायाव जोङो आसा खालामबाय फैबाय थानाय समाव UPPL हान्जाया गोबां सिट मासि मोननानै देरहागोन आरो बेबायदियैनो UPPL गभर्नमेन्टआ सोरखाराव फैफिनगोन बेखौ जोङो आसा खालामदों आरो इराग्दाव ब्रह्मखौबो जोङो मिजिंथिबाय फैबाय थानाय समाव UPPL हान्जानि हाइकमान्डआ बिथांनि जिथु साननाय मावनो लुगैनाय समाजनि माखासे रायजो राजाफोरजों थाफानानै मावनो लुगैनाय जेंना जेंसिनि सुस्रांनायनि सायाव मावनो लुगैनाय बियो मोगथां महर मोनथों बेखौनो जों आसा खालामबाय आरो बे समाव दिनैनि जि सावरायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जों बेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ।